सेंट्रेल बड' आर्ट एसोसिएशननि आफादगिरि बिथां फुंखा महिलारि सार बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायदों। गोजोननाय थाबाय। सिगाङावनो आखाइ खबनानै खुलुमनाय जासिहरबाय। दिनैनि बे अख्रां गंसे फुल मुभिनि मुहुरुतआ दिनै जागायजेनबाय आरो शुटखौबो दिनैनिफ्रायनो स्टार्ट खालामगोन। बे मुभिखौहाय खालामदों साल्टे फिल्म प्रडाक्शन आरो हिरा फिल्म प्रडाक्शन ज' लोगो नांनानैहाय खालामदों बे मुभिखौहाय। आरो बेयावहाय खामानि मावदों आदा प्रबिन। आदा प्रबिना बेयाव डाइरेक्शन हिसाबै खामानि मावदों आरो बेजों आं दा खामानि मावनाया फार्स्ट टाइम जागोन। आरो मेन रलावहाय एक्टरावहाय जाहैबाय बिबेक गयारि दं आरो आं दङ मेन रलावहाय। आं आसा खालामो बे फुल मुभिखौहाय मोजाङै मोजां खालामलांगोन आरो नोंथांमोनखौहाय गोसो गोजोन होगोन होननानै आं आसा खालामो। आरो हाजासे आङो मेन रल मोनदों हिसाबैहाय आङो हाजासे मोजां खालामनानै नाजालांगोन आरो आं बिसोरजों खामानि मावनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेनो गोजोन्थों। जोबोद मोजां मोनदों, बिराद एक्साइटेड, बिराद नार्भास। ओमफ्राय जिहेतु आंनि फार्स्ट डेब्यु फिल्म जागोन बे, ट्राइ खालामगोन आंनि बेस्ट होगोन, 100% होगोन। ओमफ्राय आं हिरा फिल्म प्रडाक्शन आरो साल्टे फिल्म प्रडाक्शनखौ थेंक इउ होनगोन आंखौ एज ए लिड एक्टर सायख'नायनि थाखाय। ओमफ्राय आदा मैथानिसिमबो थेंक्स जासिहरबाय। नायनोसै माबायदि जायो एबार। ओमफ्राय आसा खालामो बयबो नायफैयो सावथुनखौ। गोजोन्थों। आं गिबियाव बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै अख्रां गंसे मोनसे सावथुन खालामनो ओंखारगासिनो दं। दिनै मुहुरुत जाबाय। प्रडिउसारफोरखौ आं गिबियावनो साबायखर होयो आरो प्रबिन बर' जोंहा अनजालु फंबाय, बियो जोबोद गोसो गुदुं आरो ब्रिलियान्ट, बिसोर बाख्नायथाव। जोबोद मोजां मोनदों बेयाव मुहुरुताव फैनो मोननानै। दिनै मुहुरुतबो खालामनाय जाबाय। दा आं माखासे बाथ्राखौ मिथिनो नागिरदों प्रबिन फंबायनिफ्राय। बे खामानिखौ मावनायाव एबा मावनानै माबा मोनसे मुलाम्फा मोनबोदों नामा? आं बेखौ सोंग्रोनाय जाबाय। मानोना सार्भाइभेल इज दा फिटेस्ट होननाय मोनसे खोथा दङ। मानसिया थांनानै थानो हायाब्ला बबेबा मोनसे खामानियाव नांथाबनानै जेबो लाब गैया, मुलाम्फा गैया। बिनि थाखायनो बे खामानिखौ मावनानै गमामायैनो थानायनि लामा मोनमारदोंना आं सोंनाय जाबाय आरो। गिबियावनो आङो सारखौसो खुलुमनांगोन आरो आङो दिनै गोजोनदों सारनिखौ आङो गिबि खेब लोगो मोनदों, जोंनि सेन्ट्रेल बिसानिनो आफादगिरि सारा। आरो सारजों दसे सावरायलायनो होननानै जोङो जिरायनायबो जाबाय। बे बेलायाव आं बेखौसो बुंगोन, जोङो जिखि खामानि मावा मानो जोङो गोसो होनानै मावोब्ला साक्सेस जायो। आङो उन्दैनिफ्रायनो मोनसे आंना थांखिखामोन, बे सावथुन मुलुगाव हाबनाय, ओमफ्राय मेथाइ खननाय। मेथाइबो खनो आं गेजेर गेजेर। आंनि माखासे मेथाइफोरबो दं, जेरै बायलें बायलें, 1, 2, 3 बिदिनो दोंबासो मेथाइबो खनबाय आङो। एलबामबो बानायबाय। बेनिफ्राय 2010निफ्राय आं सावथुनखौ बानायजेननाय जादों। बे बानायनायनि बेलायावबो जेनेबा आं जेब्ला इउनिभार्सिटि फरायबाय थादोंमोन, बेवहाय माबा मोनसे फाथैलाइ बिसिनाय सिनेमा, बे फाथैलाइ सिनेमा बानायनाय शुटिंखौ आं नायखुमाबाय थादों आरोखि। बिराद गोबाव नायदों आङो। बिनिफ्रायनो आंनि गोसोआ आरो बांसिन गिदिंलांसिनदों। बेनिफ्राय फार्स्टखिनियावथ' आङो सावथुन बानायनायाव आङो लकसानबो जादों। फार्स्टआव खननै सावथुन आंना लकसान जादों। बिनि उनाव जेसेबां सावथुन खालामदों, इसोरनि उनाव दासिमबो लकसान जाफेराखै। आरो बेखौ आंल' नङा, आंजों जेसेबां मावफायो आरो जेसेबांनाखि फिल्म इन्डास्ट्रियाव गोरोबफानानै थानाय, बा टेकनिसियानानो होन, केमेरामेनानो होन, बा प्रडिउसारफ्रानो होन, बिथांमोना बयबो बुंगोन आरोखि, बयबो मिथियो। मानो होनोबा मेन जोंना टारगेटआ जाहैबाय जोङो एक्टिभलि जोङो नांनांगोन आरो माने ल' बाजेटाव माबोरै मोजां कुवालिटि दिहुननो हागोन, बे बुस्थुखौबो जों साननांबाय। बेनिफ्राय जिहेथु इक'नमिक्सखौ एसे लानाय हिसाबै, आंबो इक'नमिक्सखौनो फरायदोंमोन हिसाबै, एसे बेखिनि रांखान्थियारि माबानि सायाव एसे गियानाबो दं हिसाबै, बैफोरखौ आं एसे इस्टिमेल इउज खालामनायबो जादों आरो बेनिफिट जायाखै नङा, जादोंबो। आरो आं बिनिफ्रायनो गोबां सहायबो मोनदों, न'खरावबो आं सहायबो मोनो। बिनिफ्राय बेजों लोगोसे गोबां
सावथुन बानायनाय लोगोसे गोबां माने सुबुंफ्राबो दिनै एंगेज जाबाय पार्ट टाइम जबफोर बायदि जेरै मोनसे फेक्टरि बायदि जायो बे मोनसे सिनेमायाव सोरबा टेकनिशियानानो होन सोरबा केमेरामेन सोरबा एडिटर आर्टिस्ट सिनेमा देखायहैग्रानिफ्राय लानानै बयबो माबा मोनसेबाबो खरसा मोनो ओंखायनो बेफोरखौ प्रडिउसारफ्रा फोथांनाय जायो ओंखायनो मेन पलिसिया माने प्रडिउसारखौ फोथांनाय टारगेटैनो सावथुनखौ खालामबोदों गोदोनिफ्रायनो आरो दासिमबो खालामदों बेबायदि हिसाबै नांगौबा बोथिसे राननानैबाबो मोजां खालामगोन नैबे थांखियाव थांबाय थानायाव दासिम साक्सेस जालांबाय थादों आं बेखौ होनगोन आरोखि दा फंबाय नोङो दिनैसिमाव मोनसे फिल्म बानायखो आंखौ मिथिनो लुबैबाय खालामनायाथ' आं दिनैसिमाव 20सो जाबाय जोबोद जाबाय औ मिसिं सिनेमाखौ लानानै बेनिफ्राय मोनसे मिसिं सिनेमा सियाट होननाय मोनसे मिसिं सिनेमाया मिसिं फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बिराद गिदिर एवार्डबो मोनसे मोन्दों बे स्ट'रियाबो आंनो खालामनायमोन आरो सियाटआ बेनिफ्राय बिदिनो एलबामफ्राथ' गोबां जाबाय आङो डिरेक्सन माबा करियर खालामबोनाया आरो कमेडि एलबामफोर स्ट'रि बेसफोरखौ खालामनाय जायो आरो बांसिन लासै लासै बिदिनो खालामबोबाय थादों बेफोरनिफ्रायबो जथेस्थ'खिनि फैयो मिनिमाम नैबे दा आङो माबायाव माने मे आरो एप्रिलनि गेजेराव माने उइदिन 20 डेसआव आङो 1Lसो आंना कालेक्सन फैदों माने आं डिरेक्सन करिय'ग्राफ खालामनायाव आरो बा बे जोंनि मोनसे पार्ट टाइम जब फैबाय फेमिलि सापर्ट मोनसे फैबाय फेमिलिनो जोङो होनो हाबाय आरो उइदाउट माने कस्ट जुदि नोङो जेबो बेनिफिट गैयाब्ला बेवहाय नांथाबबाय थायोब्ला फेमिलिफ्राबो दुखु मोनखागोन ओंखायनो जों बेखौबो साननानै माने नोंखौ नांथाबनायनिफ्राय जादों आरो सार बेफोर गासिबो नाजानायनि गेजेरजों जादों होननानै सानदों दा आं दा बेयाव बुजिबाय आरो माने we have knowledge but we don't have skill दा मानसिया माने नलेजल' थानानै जानाय नङा माने स्किल पार्सन जुदि जानो हायोब्ला बे अट'मेटिक नों जेबो खालामनांला बे नोंनाव फैगोन आरो बे आथिङाव फैगोन दा बेनिखायनो बिदिब्ला आङो आर्टिस्टफोरखौ खावलायबाय जाहाथे ओरैनो इमसनेल ओंखाराबालानो माने गावखौ रोंगौथि गोनां स्किल पार्सन खालामगोरोब्ला माने प्रडिउसारफ्राबो नागिरगोन ओमफ्राय गावहा मोनसे आर्निं मोनसे सर्स जागोन आरो साफ्रोमबो मानसियाथ' डाक्टार इन्जिनियार जाया एबा सोरबा मावनानैबो जानो हाया जेनेबा जों बायदि मानसिया मास्टार हिसाबै आं बुंबाय माने सोरबा मानसि मोजां जायो नामा होननानै जोङो सब समाय माने गथ'फोरखौ माने जोङो बुजायबाय थानाय जायो काउन्सिलिं खालामो बबे लामाजों थानांगौ बबेखौ मावनाङा बबेखौ मावनांगौ सोरबा बिजनेसफ्रा बिदिनो जोंनावल' फैसा जोंनावल' फैबा हामगौ सानो दा डाक्टारफ्रा बुंनो थाङोब्ला गासिबो मानसिया जुदि बेमार जाजोबब्ला हामथारसिगौ जाहाथे फैसाया बिनाव फैयो दा जोंनिया जाहैबाय बे आर्टिस्टफोरा जाहैबाय खामानिया जाहैबाय माने we have to guide the society in the right direction दा बे आरो दा बेनिखायनो आङो फंबायखौबो खावलायबाय जाहाथे बे नोंनि फिल्म बानायनायफ्राव जाहाथे ससियेल रिफर्मेशननि खोथा फैयो आरो बेनिफ्राय इडुकेसन जाहाथे जोङो सोलोंथायाव जौगाखांनायनि बेसिम फैयो आरो बेनिफ्राय भेलु इडुकेसन सायाव बेखौ बानायो ओमफ्राय ससियेल रिफर्मेशननि खोथा दं बेखौ जाहाथे बानायो होमब्ला अट'मेटिकेलि बे जाथिया माने गोजौआव फैगोन आरो जों बर' मानोना जोङो दा ओरैबायदि जों मोनसे जाथि माने वी केन एडप्ट इजिलि आदार्स कालचार नैबे जिनिसखौ जोङो आं दा गिदों माने जों गुबुन कालचारखौ गुबुन लेंगुवेजखौ जोङो गोरलैयैनो एकदम एडप्टबो खालामो ओमफ्राय सोलोंबो हायो आरोखि दा बेनिखायनो जोंनि थाखानाय वी हेभ एक्जिस्टिं आवार अन कालचार जों बेखौ माने प्रिजार्भ खालामनानै जों जौगाखांलायनायनि खामानिखौ मावोब्ला डेफिनेटलि उइल बि साक्सेसफुल वान डे एस ए नेसन दा जाथि दानायाव माने नोंथांमोननि गोबां माने कन्ट्रिबिउसन दङ जों बाख्नायो ओमफ्राय जायफोरा फावखुंगुर फावखुंग्रि ओमफ्राय दामनाय देनाय मिउजिक जाहाथे मिउजिकआबो माने बे बड' रिलेटेड टिउन जायो आं बेखौबो खावलायगोन मिउजिशियानफोरखौ आरो बेनिफ्राय बिदिनो मेकआपमेन थागोन जोंहा केमेरामेन एक्सपार्टफोर जाहाथे बिथांमोनाबो स्किल पार्सन जायो आरो बिदिनो प्रडिउसार बिथांमोन जाहाथे बिथांमोना माने मोजांखौनो मावो बे जों मोजांखौ मावोब्लानो बे अट'मेटिकलि समाजा मोजां जागोन आरो आं दा बेखौनो मोजां मोनबाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै आरो आं आसा खालामो बे नोंनि माने आर्टिस्ट लाइफआ बे नोंनि स्किला जाहाथे बर' समाजाव मोजाङैनो गोहोम गोग्लैयो
आरो बेखौ मावलांबाय थायो आं बेखौ खावलायनायजों लोगोसे इनकारेज होबाय आरोखि थेंक इउ सार आसलथे बुंनांगौबा बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोलांनो थाखाय जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रानो नाजानांगोन जोंनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बेखौ आं गिबियावनो खावलायग्रोगोन दा साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो जोंनि सिनेमा जाय प्रडिउसार बिथांमोनहा प्रडिउस खालामगोन बे सिनेमाफोरखौ रायजो राजा बिथांमोना अनसायनानै थुलुंगा होयो आं बेखौ गिबियावनो नोंथांमोननिसिम खावलायग्रोबाय दा प्रडिउसार बिथांमोनहा चिरांनि आरो बाक्सानि बिथांमोना लोगो नांनानै बे अख्रां गंसे सिनेमाखौ देग्लाय बानायनो थाखाय थांखि लादों आरो दिनै मुहुरुत बेखेवनाय जाबायबो हिरा फिल्म प्रडाक्सन बाक्सानि आरो साल्टे फिल्म प्रडाक्सन चिरांनि बिथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो जि समाव VCR CD बे समनिफ्रायनो बिथांमोना सिनेमा लाइनाव नांथाबनानै दङ आरो बिथांमोनहानो गामि गामि थांनानै जोंनि बर' सावथुन मुलुगखौ गामि गामि लांनानै दैथायनानै हैदोंमोन आरो जों रायजो राजाफोरनो थाखाय दिन्थिहैदोंमोन बिथांमोना ओरैबायदि स्ट्रं दिनैसिमबो गोदो गोदाय समनिफ्रायनो दिनैसिमबो सिनेमाजों नांजाबनानै दङ आरो सिनेमाखौ दिनैसिम बावाखै बर' हारिनि हारिमुखौ बिथांमोना बावाखै बिथांमोना बुङो माने गोजौ फारसे दैदेनलांनो थाखाय गोजौ फारसे जौगालांहोनो थाखाय बिथांमोनाबो नारा नाथा नाजागासिनो दङ थिग बेबायदिनो दिनै बिथांमोना मोनसे प्रडाक्सन खालामदों आरो प्रडाक्टनि गेजेरजोंनो अख्रां गंसे दिनै बर' सावथुनखौ 2023 मायथाइयाव दिन्थिफुंनो थाखाय बिथांमोना दिनै आवगायबोबाय गिबियावनो खुलुमनाय बावहरग्रोबाय लोगोसेनो जोंनि बे चिरां जिल्लायाव जोनोम मोननो नागिरनाय अख्रां गंसे बे सावथुनखौ दिनै जागायनायनि लामायावबो लाबाय दा बेखौनो आं बुंगोन जे 2023 मायथाइयाव दा सोलिनो गोनां अख्रां गंसे सावथुन बे सावथुनखौ नोंथांमोना बयबो अनसायगोन आरो मोजां मोनगोन हानायमानि जोंबो मोजांखौ खालामनो नाजागोन आरो नोंथांमोनखौ गोजोनहोनो नाजागोन गोजोनथों खौराङा बेनो प्रडिउसार बिथांमोनखौ जोङो गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनांगोन गोजोननायखौ बावहरनांगोन बिथांमोनजों जों दिनै खामानि मावनो मोन्दों जेरै बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय हिरा प्रडाक्सन लोगोसे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय साल्टे फिल्म प्रडाक्सन बे मोननै प्रडाक्सनजों लोगो नांनानै बे सावथुनखौ दिहुननो थांदों दा बेवहाय गोबां जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोर दङ जेरै जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि सिनियर आर्टिस्ट हिसाबै मानगोनां जोंनि आब' गुणबती जायखौनाखि जोङो दांखव लोदो होननानै मिथियो बिथां आब'आबो दङ लोगोसे बिरसिं बसुमतारी जाय बिथां सारखौ जुम्ब्रा होननानै मिथियो लोगोसेनो दङ बिबेक फंबाय दानि जोंनि दावगाफुनाय सासे मोजां माने फावखुंगुर लोगोसे आरो बर'नि मुंदांखा सासे फावखुंग्रि दं पुजा बिनानाव लोगोसे दंबावो आंनिनो क्लास फ्रेन्डमोन मोनसे समनि इउनिभार्सिटियाव जों ज'मा फरायनायमोन आरो बिथाङा दा सालाकाटि हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल बिथां इन्द्र बसुमतारी बिथांखौ खिब्रमा होननानै मिथियो फ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मिथियो बिथांखौ बिथाङाबो दंफायो आं गोजोननाय मोन्दों जोंजों गोबां माने रोंगौथि गोनां सुबुंफोर दिनै बे सावथुनखौ दिहुननायाव थुलुंगा होदों लोगोसे धुपगुरि गामिनि रायजोफ्राबो चिरां डिस्ट्रिक्टनि धुपगुरि गामिनि रायजोफ्राबो जोंखौ बेयाव फैजेननायनिफ्रायनो मोजां खबरै लाबाय थादों लोगोसे आरोबाव जोंहा कृष्ण बिथां दङ चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय जाय बिथाङा मोजां ट्रेजेडिनि रल खालामो बिथाङाबो दं बिथांमोन गासैखौ लानानै जानाखि ओंखारनो गोनां अख्रां गंसे सावथुन बे सावथुना आबुं महर मोनगोन आरो मोजां जाफुंलांगोन आं बेखौ मिजिंथिदों लोगोसेनो जोंनि बे बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय जोंनि बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि गोदानै बिबान मोननाय मानगोनां मिरुनि आफादगिरि फुंखा महिलारि सार बिथांखौ जोङो खोनायोसोमोन मोगथाङाव नुवाखैमोन आं दिनै नुबाय आरो बिथांनि मेथाइफोरखौ खोनायो जों मोजांबो मोनो सारखौबो जों लोगो मोनबाय आरो सारा जोंखौ माखासे मोजां बिबुंथि होनानै थुलुंगानाय रावै दिनैनि जानाखि बे बेखेवनाय हाबाफारि बेखौ मोजाङै जाफुंसार होबाय आसा फारिदों नोंथांमोना बयबो फैनो गोनां बे अख्रां गंसे सावथुनखौ नायगोन बे मोनसे सोलोंथायारि सावथुन सोलोंथाइखौ लोब्बा लानानै आङो लिरनाय जादों आरो आं थांनाय बोसोरावनो बुंखादोंमोन 2022 मायथाइयावनो गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा बर'नि इन्टेलेक्सुयेलफ्रा जिहेतु आंजों सोमोन्दो दं हिसाबै बिथांमोना सोलोंथायारि सावथुन दिहुननो आंखौ बुंबाय थायो बेनिखायनो आं थांनाय बाराव आगर बे आर'नाइ सावथुनखौ दिहुनदोंमोन जाय सावथुनानाखि गोबां ओनसोलाव मोनफ्रोमबो बर'नि ओनसोलफ्राव माने हाबहैनो हादों आरो गोबां इनकामबो खालामनो हादों दा थिग बेफोरबायदिनो नैबे सावथुनाबो मोनसे सोलोंथायारि सावथुन इनकारेजमेन्ट हिसाबै जोङो बेखौ बाहायनाय जादों फरायसाफोरनि इनकारेजमेन्ट हिसाबै
बेनि सायाव लानानै बेखौ लिरनाय जादों आरो नोंथांमोना बयबो नायगोन मिजिंथिबाय आरो नोंथांमोननि अननायावनो सावथुन मुलुगा थांनानै थागोन बेखौ आसा फारिदों। गोजोन्थों।